नै बेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि नुथाया। नायदो लोगोफोर, आंबो एसे ससे खेबबावनि र'। नै बेनो बिसिनि बेनो जाहैबाय नै मा मा नुखो आसोलफोर? हा? सिखोना जोहोलाव बिर जोहोलावनि दानस' जानायाव थै गनायनो नैबे अन्थायाव नायनि अन्थाया बेनो अन्थाया थै बायदि खारजानाया दंजोबो नै बाव दंजोबो थै गोजा बे थै जाहैदों दासिमबो सिन्दुं अन्थायाव बैजों गैया ओमफ्राय र' नायनि गोजा गोजा दंखायो अन्थायाव ने आनो फाइनालि नंगौ लोगोफोर दा नोंथांमोनखौ आङो बुङो आरोखि अन्थायानो एसे गोजा गोजा खाद्रा नैलाय बुहुद गावनि जिउखौ गैया जादों जानो हागौ गुन गोग्लैयामोन खोमा ने जोंनि बर' हारिनि माखासे नेरसोनथिफोरखौहाय जेनेरेसनफोरखौ गोसोखांनो एम्फौआ बारा सिनायहाखिसैलाय गोजा गोजा दंखायोब्रा नै बेलाय नै बे अन्थाया गोजाथ' नै राजाफोर बिर जोहोलावफोर दंमोन माथो बेलाय मा मा बिदि टाइल्सफोरखौ मानो देफायलाबायजोबखो माबायदि नांदों जायगाफोरखौ नुनानै लकेसनफोरखौ नुनानै फाइनालि नोंथांमोनाबो नायफै भिजिट फै बेबायदिनो दा नै सिगांनि बेलायाव नैबे खाम्फाया गैयामोन नोंथांमोना नुखाबायना सिगांनि बेलायाव नैबे सिखोना जोहोलाव खाम्फाया गैयामोन दे लोगोफोर बेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि खाम्फाया नै लोगोफोर भिडिअ मोनसे बानायरा बेनो नै सिखोना जोहोलावनि खाम्फाया ओरै फैबावदो नै ओरै फैनानै नैबे दै आलायखुंग्रि होननाय दैया बेनो जाहैबाय आलायखुंग्रि दै अन्थाइया दाबो गोजा गोजायैनो दङ नै लोगोफोर बेनो जाहैबाय आलायखुंग्रि दै सिखोना जोहोलाव दै लोंनाया बेनोमोन नै बेनो बयबो फुजा एरि होफैयो नै बेनो जाहैबाय सिखोना जोहोलाव दै लोंनाया आरो नै थांबाय दा जमायसै दा चलो थांसिगोन दाना दा बांद्राय गोबाव थाजानाय नङा मैदेर बायदिसिना लोगो मोनो नालाय बेखायनो गोख्रै थांफिननांगौ जोङो थ' लेट्स गो बेनो जाहैबाय सिखोना जोहोलावनि गोदो दावहा नांनायनि हाग्राया बेनोमोन नै दाबो मैदेर एरि मेला गाबख्रावलाबायनाय खोनायो आंलाय हारसिं फैयालै बे जायगायाव ओरैबायदि मिथिंगानि माखासे समायनाय बिफां लाइफांजों ओरैबायदि समायफ्लेनाय आरोखि ना बे जायगाया ओमफ्राय बेफोरबायदियाव फैयोब्लाथ' गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनो आच्छा दा बेजों लोगोसे जोङो सिखोना हिस्ट्रिकेलाव जोङो फरायनो मोनबोदों आरोखि ना बर'नि रायथाइगिरिफ्रा लिरबोदों जाहैबाय सिखोना जोहोलाव होननानै बयबो मिथियो जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथाङा बेबायदिनो सानसे समाव दावहा नाङै नाङै नैबे मोनसे आलायखुंग्रि दैसायाव बिथाङा दै लोंफैदोंमोन होनदों मेंनानै बिथांखौ बेयावनो माने दानसोमदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बेयावनो बिथाङा जिउ हगारदोंमोन आरो दा गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों लोगोफोर फैनानै नोंथांमोनाबो फै निस्सय र' दसे बै मुर्तिखौ एसे खेबनानै लायनि नायलांदो लोगोफोर नै बैयाव थांदों नामा माबा दैयाव आच्छा थांजायो दा जेबो नङा दा दे बेनो जाहैबाय नै सिखोना जोहोलावनि मुर्तिया
नै बेयाव लिरनाय दङ नै बेयाव लिरनाय दङ नायदो नै सिखोना जोहोलावनि खौसेथि खाम्फा बेखौ नायनानै नोंथांमोना नायलानो जाबाय नै बेवहाय मुर्ति दङ नै गोजौआव बयबो फुजा होफैलायो खोमालै नै ओरै दं नै दैया बेनो जाहैबाय ओरै गाहायाव नायबावलांनि गाहायाव मोदोमजोबखायो फुजा होफैलायो बयबो बेनो जाहैबाय बे दैयाखौ लोंदोंमोनदां सोरबा दासो फुजा होनानै थांदों नै दैया गोग्गोल'खा नै प्रसाद बायदिसिना दङ नै दैया ओरैहाय गोग्गोनो नै बेनो दै जाहैबाय ओइद बे दैया ओरै थांबाय नै गोग्गोल'खा दैया खुनु लेथ्रा गैया गोग्गोथार नै नायनो हागोन रायजोफोर नै गोग्गोथार दैया बेनो जाहैबाय हनै सिखोना जोहोलावा एसे बेनो जाहैबाय सिखोना जोहोलाव गोदोनि सोरबा सोरबा फुजा होफैयो नै बावाखै अरनानै जोंगासिनो दं दाबो नै र' ससे थांजाबावगोन बेनो जाहैबाय गोदोनायाव आर'नाइ गानलायदों ओरै फैबावदो जोंनि लोगोफ्रा बैयाव दङ हनै जोंनि बसआ दासो खेबनो नागिरदों हनै